बेखौ हारिनि बयनिख्रुइबो देरसिन सुथुरा होनबा बै बेक्तिफोरा जायफोरा दिनै बिजेपि आरो कंग्रेस बायदि हान्जायाव थांनानै थोंजोङै बर'खौहाय गावनि हारिखौ नासयनाय खामानि मावनाय। दा दिनै दिलीप शइकिया सोर? हु इज हि? दिलीप शइकिया कुन हय? हाय लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोन आरो आंनि BRB बड' कमेन्ट चेनेल मोजां मोनग्रा आइ आफा गिबियावनो अननाय खुलुमनाय सिबिनायखौ बावहरबाय। दा आंजों लोगोसे दं दिनैहाय बर'नि अशक राजा इउटुबार बिथांखौबो बरायनानै लाबाय आरो आंनि आगदाजों दं हेल' एसबि ब्लग इउटुबार बिथांखौबो बरायनानै लाबाय। दा बेजों लोगोसे आं दिनै बिथांमोनाव माखासे बाथ्राफोर सोंगोन आरो दा गिबियाव दिनै आङो अशक राजा बिथांनाव सोंगोन। दा दिनैनि दिनाव जेनाखि जोंनि BTCनि पावार एबा 6 शिड्युल दिनै बै पावारफोरखौ दिनै माखासे जोंनि बर'निनो गिदिर गिदिर दैदेनगिरिफोर आरो बेजों लोगोसे माने BJPनि माने आफादगिरि दिलीप शइकिया बिथांमोना बै पावारफोरखौ बोखारनायनि बाथ्राखौ बुंबाय थादों। दा बै पावारफ्रा जुदि बोखार जायोब्ला जोंनि नैबे बर' हारिनि जेनाखि अबस्थाया मा जानो हागौ दा बिनि फारसे आं नैबे बिथांखौ माने सोंनाय जाहैबाय आरो। खुलुमबाय। दा 6 शिड्युलनि बाथ्राखौ बुंनाय लोगो लोगोनो 2003 फेब्रुवारियाव मानव गेदेर BLT ब्रादार्समोनखौ लानानै बानायनाय जा BTC एकर्ड बेखौ जों रायखांथारनांगोन। खारन बे BTC एकर्डनि गेजेरजों जोंनि बे प्लेन्स एरियायाव 6 शिड्युलनि मोन्थाय बा 6थि फारिलाइनि मर्यादाखौ होनानै एकर्ड खालामना लाना फैनाय जादोंमोन। आरो बे 6 शिड्युलनि जि आयेन भारत हादरनि संबिधान बायदियै बे आयेना स्पेसियेलि जों बर' हारिनि थाखाय जों ट्राइबेल हारिनि थाखाय ओरैबायदि मोनसे गोरा बान्दो जाय गोरा बान्दोखौ एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रा 1 सेकेन्डबो टाच खालामनो हाया। आरो बे माखासे नोजोरथिखौ बै BTC एकर्डनि उननिफ्राय आसाम स्टेटनि एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रा नोजोर होबोगासिनो दंमोन। आरो BTC एकर्डनि उनावहाय जेब्ला मानव गेदेर हाग्रामा महिलारी सारा जोंनि BTD एरियाखौ लानानै पलिटिकेलि रुलिं खालामजेनबाय आरो फार्स्ट टाइम बे पलिटिकेल रुलिंआबो BTC एकर्डनि गेजेरजोंनो लाना फैनो हादोंमोन। आरो जेब्ला समाव मानव गेदेर हाग्रामा महिलारी सारा 17 इयार्स जोंनि BTC काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायबाय बै समाव आसाम स्टेटनि एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि माखासे मास्टार माइन्डेड पलिटिकेल लिडारफ्राबो नोजोर होबोबाय थाखादों। नाथाय मानव गेदेर हाग्रामा महिलारी सारा जाथिनि स्वार्थबादिखौ लानानै जाथिनि माखासे मोनथाय थामोनथाखौ साननानै पलिटिकेल माखासे पावारखौ बेकग्राउन्डआव आन्दोआव बाहायबोबाय थादों। जायनि थाखाय बे थांनाय 17 इयार्सआव एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि मास्टार माइन्डेड डार्टि माइन्डेड लिडारफ्रा जोंनि BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनो हायाखैमोन। नाथाय दुखु गोनांनि बाथ्रा दिनै 6 शिड्युलनि बाथ्रा बुंनाय लोगो लोगोनो दिनै MP दिलीप शइकियानि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला जेराव BJP पार्टिनि दा समनि प्रेसिडेन्ट ना होमबा दा दिलीप शइकिया बिथाङा बावैसो सान सिगाङाव बुंलांबाय जोंनि 6 शिड्युल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हाखौ टार्गेट खालामनानै माबोरैहाय बे BTCआव मोननै थानो हायो होननानै हयथ' 6 शिड्युल थागोन बा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सआ थागोन। दा दिनै दिलीप शइकिया सोर? हु इज हि? दिलीप शइकिया कुन हय? जोंनि बे 6 शिड्युल बा बेल्ट एन्ड ब्लक्सनि हाखौ टार्गेट खालामनानै बाथ्रा बुंनो सोर बियो? सासे MP जानानै बिहा गोबां नलेज दङ। 6 शिड्युलआ ट्राइबेलनि थाखाय बर'फोरनि थाखाय मा? जोंनि बे भारत संबिधानाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि आयेना मा? बे भारत हादरनि संबिधानाव बेखौ बि मोजां मिथिखागौ। नाथाय बिसोरो जेब्लायबो अराय सम बे बुहुमाव जोंनि बर' हारिया ट्राइबेल जेब्ला समसिम थांनानै थागोन अराय सम बिसोर जोंनि हारिखौ फोजोबस्रांनो नाजालांबाय थागोन। बिसोर जोंनि बर' हारिनि सुथुर जायनि थाखाय बिसोर मिथिब्लाबो बेबायदि बाथ्राखौ बुंनो होननानै दिनै बुंखाथारदों। दा बेवहाय दुखु गोनांसिन बाथ्राया जाहैबाय मा? जाय बाथ्राखौ दिलीप शइकिया बिथाङा बुंलांबाय बेनि सायाव बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बेनि दानि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा दिलीप शइकिया बिथांनि बुंनाय बाथ्रानि एगेन्स्टआव फंसेबो गोख्रों रावजों सोंखारिनो हायाखै। नाथाय बर' हारिनि माखासे साधारन इयुन जेनेरेसनफ्रा लाइमोनफ्रा जेरै जों गासिबो बाथ्रा बुंदों मिथिबाय। नाथाय बेनि सिगां माहारियारि आफादनि बिबानगिरिफ्रा एक्सननि बाथ्रा बुंनांगौ नाथाय जों नुनो मोनाखै। दिनैसिमबो जों नुनो मोनाखै। अब्ला दिनैयो जाय माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा जों बर' हारिनि सिनस्रि जों फोथायो नङा होमबा? दिनै बे आफादनि माखासे वर्कार्सफ्रा बिबानगिरिफ्रा हारिनि माखासे नोजोरथि लानानै गुबुन हारिफ्रा बाथ्रा बुंनायनि सायाव जुदि बाथ्रा बुंनो बिसोर सम गैलाब्ला हारिनि सेन्टिमेन्टखौ बिसोर कुनु मोनसे इम्पर्टेन्ट होनोनो बिसोर साननाय गैलाब्ला दिनै माहारियारि आफादाव थानायनि मा गोनांथि दंबावो? दिनै 6 शिड्युलखौ नोजोर होनाय माने आरो गमामायैनो दिनै गुबुन हारिफ्रा जोंनि बे 6 शिड्युलखौ पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों दिनै नङा गाबोनाव माबेबा मोनसे फैबाय थानाय समाव जुदि सिलिंखार खालाम जुदि हामारोब्ला जोंनि बर' हारिया
बै बेसेबांबा गोलाव सम गारबोनाय जा मोनसे सम जारिमिन जाय जारिमिनाव जोंनि बर' फिसाफोरा जोंनि हाखौनो गारनानै बिखुङाव जि जोम थफ्ला लानानै ओंखाम थफ्ला लानानै खारलुं खारलुं बेनिफ्राय बै दाबसे जायगासिम गावबा गावनि जिउखौ रैखाथि होनो थाखाय दिनै थानो गोनां बायथ' जानानै फैयोमोन। थारैनो गमामायैनो 6 शिड्युल आरो बेल्स एन्ड ब्लक्सनि माखासे आयेनफोरखौ जुदि स्क्रेप सेख्रबनानै डिस्ट्रय खालामनो मारनो जुदि हायोब्ला गुबुन हारिफ्रा जों बर' हारिनि अबस्थाया बै बेसेबां गोलाव सम गारबोनाय जा जारिमिन सम बे अबस्थायाव फैफिनगोन। बेनिखायनो मानव गेदेर रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन जों दिनै साग्रिद जानांगोन। दिनै जोंनि बर' हारिनि सोर लिडारा माहारियारि आफादनि सोर लिडारा जोंनि हारिनि अलखनि समाव गसंथानानै फंसेबो बाथ्रा बुङाखै, गसंथानानै फंसेबो हेफाजाबनि खोथाखौ सानाखै। बैबायदि लिडार दैदेनगिरिफोरखौ जों बर' हारिनि माहारियारि आफादनि बा बर' हारिनि बिखायाव जोंनो नाङा। दिनैयो मा नुदों मा नुवाखै 2027 जानुवारि मानव गेदेर एनडिबि ब्रादार्समोनखौ लानानै बानायनाय जा बिटिआर एग्रिमेन्ट, बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों मानव गेदेर एनडिबि ब्रादार्समोनखौथ' थगायबायानो आरो बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों मानगोनां प्रमब्र बिथाङा बिटिसि काउन्सिलाव एन्ट्रि मारिबाय। खायदा बोराय बाहायनानै एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि लिडारफोरनि आथिं हमबाय बायनानै ना बिटिसि काउन्सिलाव सिटखौ माने मोननो हाबाय, गेब्लाब्ला जिरायबाय थाबाय। दिनै प्रमब्र बिथाङा मोनसे असान्ति थासारियाव थानानै गावनि बे पलिटिकेल रुलिंखौ खालामगोनां बायथ' जानानै फैदों। गावनो दिनै असान्तियाव दं। माबोरै जोंनि बर' रायजो राजाफोरखौ बा बिटिसि ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरखौ माबोरै सान्ति होनो हागोन बेलाय? जेराव दिनै मोनसे दुखु गोनां बाथ्राया जाहैबाय मा दिनै माहारिनि थाखाय बर' हारि खौसे जा, बुहुमनि बर'फोर खौसे जा, जै बर' हारिनि जै बर' बिमानि जै न बडलेण्ड नरेस होनबोग्रा सासे गोख्रों दैदेनगिरिया पलिटिकेल रुलिं खालामनो मोननाय लोगो लोगोनो हारिनि गोबां सेन्टिमेन्टेल बाथ्राफोरखौ दिनै बावगारजोब्बाय। जेराव दिनै प्रमब्र बिथांनि दैदेननाय बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्ट समाव दिनैयो चिरां डिस्ट्रिक्टआव बर' फिसाफोरनि न'आ सेफायजाबाय, इभिकसन खालामजाबाय। दाखालि बावैसो सान सिगाङावहाय पर्बतजरा बासबारि फाग बिजरा ओनसोलाव आदानि कम्पानिनो 3600 हा बिगाखौ होनो थाखाय नारा नाथा आसाम स्टेटनि माखासे गोसोम गोसोनि लिडारफोरजों लोगो जानानै जोंनि बर' फिसाफोरखौनो अयथासार खालामबाय। आरो बे अयथासाराव मा नुदों जोङो जोंनि बर' बिमा माहारिफ्रा आखायाव हासिब फुवा लानानै प्रटेस्ट खालामबाय, धरना खालामबाय। एसेबां दुखु गोनां माखासे जाथावथारि जाथायखौ मानगोनां प्रमब्र बिथांनि दैदेननाय बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्ट समाव नुगोन होननानै जोङो सिमाङावबो सानाखैमोन, नाथाय जों नुनो मोनबाय। बेखिनियानो। गोजोननाय थाबाय। ओमफ्राय नैबे बिथां हेल'एसपि बिथांनावबो माखासे कुइसन खालामनो सानदों। दा बेनो जाहैबाय दिनै जोंनि साफ्रोमबो बर'नि इन्टेलेक्सुयेल बिथांमोना बुंबाय थादों हारिया खैफोद लामाजों फैबाय, जाथिया बिराद गाज्रि लामाजों थांगासिनो दं, जेंसि लामाजों आवगायगासिनो दं। दा अब्लाबो दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि माने माखासे मेलेमजिबि बिथांमोना दिनै मानो फंसेबो बाथ्रा बुंनो हायाखै आरो मानो आवगायबोआखै होननानै बुंदों। दा बिनि सायाव नोंथाङा मा बुङो? गिबि गिबियावनो आं बेखौनो बुंगोन, माहारियारि आफादाव एक्चुअलि बोसोनगिरि गैला। माहारियारि आफादाव बोसोनगिरि गैला होननायनि जाहोनानो जाहैबाय दिनै आफादगिरिनि सायाव आरो रावबो गैला। दिनै बिथाङानो अल इन अल, आरो बिथाङा गावनि सायावहाय सोरबा थायोब्ला बिथांनि खोनासंगोनखौ आं सानाखै। जिहेथु दिनै माहारियारि आफादा ओरैबायदि संगठन जाबाय जोंनि हारिनिनो, जोङो बुंब्लाबो दाय जायो। नाथाय समनि थाखाय जोङो बे खोथाखौ दिनै बारम्बार लाबोबाय थानांगौ गोनां जादों। दा इन्टेलेक्सुयेलफोरा जोंनि गेजेराव गोबां बेबायदि जाथायखौ नुलांबाय। बिथांमोना बेनि फारसे अवेर जानानैहाय रायजो राजाफोरखौ अबगत खालामदों, बेवहाय जेबो गोरोन्थि गैया। दा बिथांमोननि बोसोनखौ जुदि आफादा लायाब्ला, आं जिहेतु बुंखांबाय आफादगिरियानो अल इन अल, जायनि जाहोनाव दिनै बिथांमोना रावनिबो सोरबा सिनियर होन सोरबा बोसोनगिरि बिथांमोननि खोनासंनायनि बिथांमोनहा माने बेखौ जुक्ति दङ होननानै साना, रोंखा राखा बिथांमोनानो। जायनि जाहोनाव दिनै बिथांमोना सोंखारि जानाय, बखि जानाय, बिथांमोनखौहाय रावबो गनायो, आनखि रायजो राजाफ्रा दिनै बिथांमोनखौ फोथायला। बे ट्रास्टआ गैला। 100%। बे ट्रास्ट गैयिनि जाहोनावनो दिनै जोंनि हारिनि गेजेरावहाय लेथें फेथें आरो गुबुनफ्रा दिनै माने जोंनि फारसे साहस मोनदों। दा बे साहसखौ सोर होखो? दिनै 2010 सननिफ्राय आफादगिरि महरै बिटिआर सुक्ति जाजासिम जाय आफादगिरि दंमोन, बिथाङा दिनै सिरियै दिनै काउन्सिलनि सासे CM जानानै दलद जिरायनानै दं। दा दिपेन बर' बिथाङा दायनिगिरिया बेनो जे बिथाङा दिनै गोनो गोथो, दिनै बिथाङा पलिटिकेलि डमिनेटेड, दिनै सासे नन गभर्नमेन्ट अर्गेनाइजेसननि आफादगिरि जानानै दिनै बिथाङा गभर्नमेन्टजों थोंजोङै लिंक लानानै दिनै बिथांनि थाखाय माखासे बाथ्राफोरखौहाय बुंनो हायि, गाथे जानाय बायदि अबस्था जानानै थानाया बेनो। बिथाङा दर फांथे जानानै सिङाव
अडिटोरियाम हल सिङाव बखिजाग्रा सासे माने माइक बायदि जानानै थाबाय दिनै बिथाङा जे बाथ्राखौ बिथांनि सायाव बुङो दिनै बिथाङा बेखौनो बाहेरायाव जोंनि सिगाङाव फोसावहरो दा बिनि अनगा बिथांनाव गावनि इन्डिभिजुवेल बेक्तिगत रायजोनि सार्थआव बुंनांगौ बाथ्राफोरखौ दिनै बिथाङा सिरियै गावनि गोसो सिङावनो बहाबा दोनखोमानानै लाबाय आं बेखौ सानो दिनै बिथांमोना बुंनो सानदों हय निश्चय दिनै माहारि आफादावहाय बुंनो हानाय बुंनो गोसो जानाय मानसि गैया नङा दङ नाथाय बिथांमोनाबो बे एखे सिस्टेम दिनै आफादगिरिया सोरजोंबा गादब जादों दिनै बेनि सिंनिया सोरजोंबा गादब जादों बेबायदि माने बिथांमोना गादब जालायनायनि मोनसे फान्दोआव गोग्लैबाय बेनिफ्राय बिथांमोना बारग'नांगौ नङाबा जोंहा खैफोदा गोबां दङ जों नुगासिनो दङ थोंजोङै दिनै दिलीप सैखिया बायदि बेक्तिया अशक राजा अलरेडि बुंबाय बेनि सोमोन्दै आं बुंबावनो दङ होननानै सानाखै खिन्थु बिथांमोना बे खोथाखौ स्पष्ट बुजियो जे 6 सिड्युला मोनसे आलादा बिसय नंगौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ मोनसे आलादा बिसय बेबो नंगौ बिटिसि 2003 सनाव 10 फेब्रुवारियाव जानाय जे एकर्ड बेबो आलादा इस्यु दा बेखौ सरजाबनानै बिथांमोना जोंनि कमिउनिटिनि फारसे बे मोननैबो पावारखौ मोनसे हारिया मोननो हाया होननाय बाथ्राया बे जोबोद दुखुनांथाव मानोना जोंनि बिटिसि एकर्डआनो 6 सिड्युलनि माखासे फ्रेमवर्कजोंहाय दाजानाय बेवहाय जोंनो माखासे अट'नमि होदों लेजिस्लेटिभ फाइनान्सियेल एडमिनिस्ट्रेसननि गोहोखौ जोंनो बे 6 सिड्युलनि फ्रेमवर्कजोंनो जोंनो होखानाय दा बेवहाय बोरै आलादा जाहैखो बेखौ साननो थाङोब्ला आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ अलरेडि मोनसे आसामनि लेन्ड साबजेक्टखा 1886 नि आसाम लेन्ड एन्ड रेगुलेसन एक्टनि बे मोनसे अलरेडि साबजेक्टखा बेवहाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ मानो दादों जोंनि ट्राइबेलफोरनि हाया जाहाथे प्रटेक्टेड थायो नन ट्राइबेल्सफोरा जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हायावहाय हा ट्रान्सफार फानलाय बायलायखौ खालामनो हाया ट्राइबेलनि अनगा बे जिनिसखौ स्पष्ट खालामना होखासेयावबो सासे एमपिया दिल्ली पार्लियामेन्टआव रिप्रेजेन्ट खालामनानै बे खोथाखौ जुदि बे संबिधानाव मोनाखैब्ला अब्ला बे दिलीप सैखिया बायदि मुर्खसिन एमपि जोंनि दा बर' माहारियारि आफादनि आफादजोंहाय बोसोन मोननानै बोर मोननानै देरहालांनाय बिजाथिया बेबायदि हारिनि फारसे उल्थायै जोंखौ दिनै गाग्लोबफिनबाय दा बेबायदिखौ सायख'नानै देरहाहरनाय सासे आफादगिरिया दिपेन बर' सारा अब्ला बियो पलिटिकेलि डमिनेटेड नङाब्ला आं मा फोरमान होबावनो बेनो बयनिख्रुइ देरसिन फोरमान आरो बिथांजों सोलिजानाय जिमाननाखि सोद्रोमा दङ बे गासिबो पलिअ बिनि बेसोरो फेइलार आरो बिथांमोना जोंनि गेजेराव जोंनि हारिखौ दैदेननो थाखाय मोन्थाय गैया बेनिखायनो जुदि बेबायदि थासारिया जुदि सोलिबाय थायोब्ला एबसुआ गोदोनि बायदि जेरैहाय मोननै जोंनि गेजेराव पेरेल एबसु दानो गोनां जादोंमोन दिनै बे समा फैदों दिनै बिथांमोना बे समखौ लाबोदों बिथांमोनानो बे जाथायखौ दिनै रिपिट खालामफिननाय बायदि आं सानो दा दिनैनि समावहाय जोङो बे जिनिसखौ नायनानै थानो हानाय नङा आरो बेनि जाहोनाव जों दिनै गोदान इयुथ्सफोरखौहाय मोजां एडभाइस होनानै बोसोन होनानै जिहेतु जोंनि गेजेराव गोबां इन्टेलेक्चुयेल दैदेनगिरिफोर दङ बिथांमोननि आइडियासखौ लानानै जोंनि एबसुखौ गोदानै रिफर्मेशन खालामफिननांगौनि सम जानानै फैदों बिसायख'थिया आलादा खोथा पलिटिकेलि नांबाय थागोन पलिटिकेलि रावबो रिजनेल पलिटिकेल हान्जाया मोनसे हारिखौ लानानै पलिटिक्स खालामनो हाया बे सैथो बाथ्रा दिनै खौसेथिनि बाथ्राखौ बुंनानै अनलि बर'जों बर' खौसेथिनि बाथ्राजों सावरायबाय थानानै पलिटिकेल जोंनि इउपिपिएल बिपिएफखौ खौसे खालामनानै जों गुबुनखौ बन्चित खालामनाय बायदिसो जाहैगोन बेनिखायनो बे जिनिसा बिजेपिनिफ्राय फारसे सुइच फैदों होननानै आं सानो दिनै इउपिपिएल आरो बिपिएफखौ खौसेथि खालामनाय माने दिनै बिजेपिया थोंजोङै आदार्सफोरनि भटखौहाय प्रायरिटि मोननाय सेख'ना लानाय जोंखौ आलादाहाय खौसेयै आलादा खालामना दोननानै बर'आ बर' ज' जाबाय नै जोंहा ओरै खावसे आलादा जादो बे फर्मुलाखौ बाहायदों जिहेतु जिएसपिआबो मोनसे बिजेपिनिनो एजेन्टमोन जिएसपिनि बिजाथिया जोंहा नब कुमार सरनिया बिथाङा ट्राइबेल सार्टिफिकेटखौ बोरैहाय मोननाय बे गेम 2010 सननिफ्राय आन्दलननिफ्राय जागायजेननायनिफ्रायनो 2015 पिसिडिआर इउपिपिएल बे गासिबो मोनसे गेममोन फार्स्ट एन्ट्रिया बे एमपि महरै लादों बिनि उनाव लासै लासै बिजानुआ जोंनि गेजेराव गोसारलांबाय आरो जुदि खौसेथिनि बाथ्रा रायखांग्राफोरा इउपिपिएल हान्जाखौ लाबोनानै जोंनि गेजेराव रिजनेल पार्टि खावनै बानायनायाथ' बयनिख्रुइ देरसिन भुल दिनै बे बाथ्राखौ बिथांमोना बुंनोबो समाया आरो बुंनांगौनिबो बिथांमोना दरखार गैया आरो रायजो राजाफोराव बे खोथाखौ गुरुत्व होनांगौनि खोनासंनांगौनि दा सम गैला थोंजोङै दिनै स्पष्ट जेराव नुहुरदों बेवहाय भट होनांगौ गावनि बेसेन गोसा भटखौ ओरैनो फैसाजोंहाय दा गोदावहो जायफोरा बिजेपियाव थांदों आं बिथांमोनखौ स्पष्टयै बुंगोन मा होनो बेखौ हारिनि बयनिख्रुइबो देरसिन सुथुरा होनबा बै बेक्तिफोरा जायफोरा दिनै बिजेपि आरो कंग्रेस बायदि हान्जायाव थांनानै थोंजोङै बर'खौहाय गावनि हारिखौ नासयनाय खामानि मावनाय बिथांमोननि दाय जागोन होननानै आं बुङो आरो फाइनालाव मोनसे कुइसन खालामबावगोन आङो दा दिनै जोङो डाइरेक्टलि नुयो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद दिनै साफ्रोमबो मोनथियो जेनेबा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा
मोनसे पलिटिकेल हान्जाजों बोनजानाय हान्जा होननानै बुङो आरो दा जुदि मोनसे पलिटिकेल हान्जाजों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा जुदि बोनजाबायबा बिथांमोननि खैसाराव नङा होमब्ला दा जोंनि भबिसतआ एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि भबिसत एबा फिउचारा फाइनालाव मा जाहैनो हागौ? अन्धकार खोमसि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि नियम निथि जिबायदि आयदाजों बिथांमोना सोलिगासिनो दङ बे थोंजोङै जोंनि हारिखौ मोनसे गोथौ दैखरावहाय गब्र'होनाय जे दैखराव माने जोङो नाजाब्लाबो बेनिफ्राय जाखांफिननाया माने इम्पसिबल दा बेबायदि बिथांमोना लाइनजों खारगासिनो दङ बेनिखायनो सम थासेयावनो दाबो बिराद गाज्रि जायाखै बिसायख'थिया जितु जायाखै पलिटिकेलि बिथांमोना बाथ्रा बुंबाय थादों नङा होमबा पलिटिकेलि जुदि बिथांमोना नाजादोंब्ला दिनै बिथांमोना बे बाथ्राखौ दा बुं हारिया खौसे जाग्रो होननानै बिथांमोना मोनसे मेसेज हर राजनितिक हान्जाया खौसे जा होननानै मेसेज हरनाया बे बहा मोनसे हारिनि आफादनि मोजां सान्थौनि खावलायनाय जाखो हारिखौ खौसे जाहो पलिटिकेलि हान्जाखौ खौसे जाहोनाया बे बहानि माने जुक्ति जाखो दिनै बिपिएफ हान्जायाव सोर दं सोर गैया दिनै प्रमद बर' सारा बुङो 26टा जनगोष्ठी 35 लाख जनसंख्यानि थाखाय आं खामानि मावगोन होनना बुङो दिनै बिथाङा माहारियारि आफादनि आफादगिरि जानाय समावबो दिनै बे बाथ्राखौ बुंदोंमोन जे आङो बिटिसि रायजोनि थाखाय बर' रायजोनि थाखाय खामानि मावगोन होननानै खिन्थु दिनै बिथाङा पलिटिकेलि जि डायलग होयो बै समावबो बियो डायलग होयोमोन नाथाय दिनैनि समाव बिथाङा जाखिनि डायलग होदों बेबायदि गोथौ सार्थजों आफादखौहाय बेबायदि सामलायलांबाय थानायमोनब्ला आं सानो दिनै बिथाङा बे सा ससेयाव बिटिआर बायदि मोनसे मा होनो बेखौ ललिपप मोनसे एग्रिमेन्टखौ खालामना लाबोनांगौनि गोनांथि गैयामोन आलादानि सिमां नुदों नो कमप्रमाइस होनना बुंदोंमोन दै जोङो आलादा रायजो मोनागौ माने जोङो बेहाय कमप्रमाइस खालामा आल'सना खालामा होनना बुंदोंमोन दिनै मानोथो बेबायदि मोनसे माने मा होनो बेखौ ललिपप एग्रिमेन्टखौ खालामना लाबोखो जोंनो चक्लेट दौजोबबाय औ गांगा थुफा मा होनो चक्लेट दौनानै खुगाखौ मुथेजोबना दोनबाय बुंनो हायि खालामना दोनबाय दा बेफोरबायदि दिनै बिथाङा परिबर्तन जादों दै जायाखै नङा दिनै इएम फेरेंगा बायदि राकेश ब्रह्म बायदि आरो उकिल मुसाहारिमोन बायदि आरो जोंहा ओरैहाय दावबायसामोन बायदि डक्टर सांग्रांमोन बायदि ओएसडि आनो सासे एमएलए इएम बायदि माने ओरैबायदि गोहोगोरा दिनै सानैसोआ परिबर्तन जादों दिनै बिथांमोना गाव गावनि आइडेन्टिटिखौहाय फोसावनो थाखाय पाब्लिसिटि खालामनो थाखाय ओरैबायदि नांथाबदों माने बे 5 बोसोराव बिथांमोना 17 बोसोरखौ गुन गायै गायैनो 5 बोसोरखौ फोजोबस्रांबाय बेनिख्रुइ आरो देरसिन एग्जाम्पल होबावनांगौ होननानै आं सानाखै इउपिपिएल माने अलरेडि आं मेनसन खालामखादोंमोन आवगायबो इउनियन अफ पस्टारिं पाब्लिसिटि लिमिटेड बे मोनसे कम्पानि बे जाहैबाय इउनियन अफ पस्टारिं पाब्लिसिटि लिमिटेड दा बेनि कम्पानिनि सिइअ जाहैबाय चिफ एक्जिकिउटिभ अफिसार नङा होमबा कम्पानियावबो सिइअ थायो दै बेनि सिइअ जाहैबाय प्रमद बर' बिथां आरो मेनेजारफोर थाहैबाय बेनि डक्टर सांग्रांमोन बायदि आनिफ्राय एचअडि थाहैबाय हेड अफ दि डिपार्टमेन्ट बायदिसिना डिपार्टमेन्ट थाया होमबा कम्पानियावबो थायोना दा बेनि एचअडिफोरा जाहैबाय जोंहा फेरेंगा सारमोन दावबायसामोन दा बिथांमोना दिनै आइएसपिएल खुङोनो माब्लाबा बोसोरसेयावनो जोब्बाय स्रि सिएम कापनो खोनाफेरि माबा सिएम काप बेनिफ्राय दुरान कापखौथ' बिथांमोना खुङाखै मोनसे प्लेटफर्मसो बियो ओरैनो अलरेडि अरे जोंनि भारत स्वाधीन जायैनि सिगांनिफ्राय दुरान कापा जाबोगासिनो दं 109 ना बेसेबा एडिशन बे सोलिगासिनो दं माने 100 बोसोरनिबो बांसिन जाबाय दा बिथांमोना दुरान कापखौ लाबोनानै नै जों लाबोबाय होननानै बुङो आरो नोंसोरो मोनसे प्रग्रामखौ बेबायदि फ्लेगशिप मडेलाव लाबोआलासिनो पार्मानेन्टलि जुदि बेखौ फाथिनानै जोंनि लाइमोनफोरखौ माने माबा मोनसे मोजां इनिशिएटिभ होनानै गाइडेन्स होबाय थानानै दावगालांनायनि फारसे लामा दिन्थिमोन मास मोनसे फोरोंबाय मास मोनसे जालदाब न'आव उन्दुनानै बुगार जाबाय बेलाय मा गेलेबावगोन बेलाय फैगोन बोसोराव बैसोआ जालानो आथिङा जालानो उदैया देरबायनो बे आरो गैला फिउचारानो सेस सिमां नुहुरनानै एकदमबारे सिमां सोरांबानो थेर बेथेर जानाय बायदि बिथांमोना बर्तमान थासारि खालामदों माबा बैसोमुथि स्किमनो दा अनलाइनावहाय देखायो नाथाय आलादा ओमफ्राय अफलाइनाव रेकर्डआ माबा हाजारसो बिथांमोना आरो लाखनि बाथ्रा बुङो सेगा हरोनो आइजोफोरनो महिला ग्रुपफोरनो ओमफ्राय बेंकआव थांबाथाय बाउन्स जायो सोंफैफिनबा मानि थाखाय बाउन्स जाखो होनना बुंब्ला 15 तारिखआवसो दिहुननांगौमोन नोंसोर 10 तारिखआवनो दिहुनहैबायब्रा बाउन्स जाबाय माथो जानो अब्लालाय बे चेकखौ मानो हरनानै बिथांमोनखौ समखौ नस्थ' खालामहोखो दा बेफोरबायदि माखासे बुहुत उदाहरन दङ आरो बुंनो थाङोब्ला औ दे समान सावरायनोसै आरो जेनेबा दा मोनसे बाथ्रा बुंनि आं इउपिपिएलखौ जोंहा बे कंग्रेसनि गर्जन मुसाहारि ना मा होननाय फुल फर्मखौ बिराद मोजां होदों बे मोनसे समाव इउपिपिएल
उरखाव प्रमद प्राइभेट लिमिटेड होननानै औ बिराद मोजां औ मिलायदों बेबो बिराद मोजां मिलायदों बे बै समनि ट्रेन्डमोन दा ट्रेन्डआ मा दा ट्रेन्डआ बे बिराद मोजां पस्टारिं पाब्लिसिटि लिमिटेड नोङो लामा लामा नाय ओइ मा खुंदोंमोनलाय जोंनाव दिसपुरखौ लाबोदोंमोननो फाग्ला बे दिसपुरखौहाय लाबोनो हायो सेक्रेटारियेटआव जोङो दिसपुरनिफ्राय गावनानै 1993 निफ्रायनो गावनो जुजिबोनानै 2003 आव गावखाबाय दा बे दिसपुरखौहाय लाबोफिननानै बिटिसिआव लाबोबायनो बेनि पस्टारिं खालामबाय मास मोनसे मास मोननै सिगां लामा लामा कारिगावनिफ्राय लानानै एकदम ओरै सेक्रेटारियेटसिम बुंफबजोबनाय पस्टार ओरैबायदि पस्टार दा बेयावबो बेसेबां क्रर गारखो बेसेबां बाजेट बानायखो मिथिला नलेज फेस्टिभेल खुंबायनो नलेज फेस्टिभेलाव बे बिजाब माने जेरक्स खालामनाय बिजाब 500 थाखा बेसेननि बा 5,000 फानदों बेबायदि जायो होमबा दा बेफोरबायदि जाख्ल'नाय जाय माने जाख्ल'नायनि फारसे स्ल'गान होबोबाय थायोमोन दा बिथाङा जाख्ल'नायनि हेडमास्टार जानानै दङ दा बेनिफ्राय दुखुसिन आरो इउपिपिएल पार्टियाव बे आफादगिरि पार्टिनि आफादगिरि आरो बर्तमान सिएम बिथांनि माखासे बिथांनि जे कान्ड बे कान्डफोरनि थाखायनो दिनै इउपिपिएलआ गब्र'दों आरो जोंहा राकेश ब्रह्ममोन बायदि माने बिखात इएफोरखौ लानानै बिथाङा जे माबोरैहाय बे सरकारखौ सालायनो सानदों आं मिथिला बुजियासै जेने थेने नारा जोबबोबाय नायखौ नाङा नाङा बुंनानै बोजबना लादों जिएसपिखौ बखियोमोन बिजेपिखौ बखियोमोन किबा बापेखौ धन नाखि होननानै बुंलायदोंमोन दा माबाखौ हेमन्त सारखौ मामाखौ दा बिथांखौनो बोजबनानै सरकार दाबाय अब्ला बेयावनो बुजिना नायदो रायजोफोरा बेनोसै दा गोबां बाथ्रा सावरायबाय रायजो राजाफोर आरो लोगोफोर दा दिनै जोंहा 6 सिडुला जुदि थेर बेथेर जायोब्ला मा जायो बेखौ अशक राजा बिथांनिफ्राय अलरेडि नोंथांमोना खोनाखाबाय आरो जोंनि माहारियारि आफादा जुदि मोनसे पलिटिकेलनि बेन्दोंजों बोनजानानै खामानि मावोब्ला माने फाइनालाव बेनि फिउचारा मा जायो बेखौबो एलअएसपि ब्लक बिथांनिफ्राय मिथिखाबाय आरो दिनैनि दिनाव गोबां सावरायनांगौ दं होननानै आं सानाखिसै दा बेयावनो दिनै दोनथ'बाय खुलुमबाय।